फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै फैगोन। जुदि हाग्रामाया सरकारखौ फोजोबनो हायाब्ला हाग्रामाया आंनि गारियाव बारसोमनानै फैगोन। खुलुमबाय, आं दिनै JSP Advice 365 चेनेल जै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्ट आं स्पेसियेलि मैया सेप्टेम्बरनि 26, 2025 BTC बिसायख'थिनि गासै साननाय हाबाफारिया जानानै थांबाय आरो बे साननाय हाबाफारि बादियै बिथां हाग्रामा महिलारिया BTC बिसायख'थिनि सिगाङाव जा खोथाखौ लानानै बिथाङा बुंबाय थादोंमोन, बिथांनि दि मेजिक नाम्बार, बे मेजिक नाम्बारा रोखा फोरमान जाबाय आरो बिथाङा इलेक्शन केम्पिंफोराव जा खोथाखौ लानानै बिथाङा बुंबाय थादोंमोन, बे खोथाया दिनै रोखा रोखा फलिबाय। मख'नांथाव खोथा दि बिथां हाग्रामा महिलारिखौ सासे भबिष्यत बानिता, इयुननि खोथा बुंनो हागोरा आरो बिथांखौ सासे जादुगर हिसाबै दिनै BTC बिसायख'थिया फोरमान होबाय आरो बिथाङानो BLT-नि हाथियार दैग्रा आफादनि जै आसाम सरकार, भारत सरकार आरो BLT-नि गेजेराव जानाय जि BTC गोरोबथा, बे गोरोबथा बादियै बे BTC-खौ बिथाङा 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै मोनसे आबुं काउन्सिल महरै सोदांनो हादोंमोन 6 शिड्युलनि आन्दाराव आरो माखासे बर' रावखौ 8 शिड्युलाव सोनानै लाबोफानो हादोंमोन आरो गासै बे BTC सुक्तिजों लोगोसे फैफानाय गासैबो दफाफोरखौ बिथाङा मावफुंनो हादोंमोन, जायनि जाउनाव मावफुंनो हानायनि थाखाय रायजो राजानि आंखाल आरो जौगानायफोरखौ मोजां रोखोमै सुफुंनो हानायनि जाउनाव हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सासन गादियाव जनानै सासन खुंनो हादोंमोन आरो मोनसे बुब्लियाव 17 बोसोर जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिखौ माबोरै नापात्ता खालामनो हायो बेखौ नोजोर लानानै बड'लेण्ड हांगामानि इस्युखौ लानानै बिथांमोना हांगामा खालामदोंमोन आरो गुबुन फारसेथिं हाथियार दैग्रा NDB-फ्राबो सभारिन बड'लेण्डखौ नागिरनानै दावहा नांदोंमोन, नाथाय बिथांमोननि जि मिशन आरो भिजन बियो फ्लप जादोंमोन आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि BTR थामहिनबा पिस एकर्ड, बे पिस एकर्डनि जोहै बिथांमोना बिथां हाग्रामा महिलारिनि सरकारखौ सिफायनो हानाय जादोंमोन आरो BTR-नि दोहौजों बर' रायजोफ्रा BTR-जों लाबोफानाय माखासे फसंथानफोरखौ गायसननो हायोब्ला आरो BTR-नि दफाफ्रा मोजां रोखोमै जुदि मावफुंजालाङोब्ला बर' रायजो राजाफ्रा गोबां मुलाम्फा जागोन होननानै मिजिं थिदोंमोन। नाथाय बे बर' रायजो राजानि मिजिं थिनाय खोथाफोरखौ बा बिथांमोना गावसिनि दफायाव लिरनानै लाबोनाय फसंथान आरो दफाफोरखौ मोजां रोखोमै मावफुंनो हायैनि जाउनाव दिनै प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा दिनै कुन्तलाफोर बादि अख्रां सायाव बिरबायनो गोनां जादों आरो बिथां हाग्रामा महिलारिया आथिखालाव 29 जन MCLA देरहासार जानानै BTC-नि बागजुरि थामहिनबा सासननि जि लागाम, बे लागामखौ हमनानै बिथाङा BTC-खौ सालायनो हासिगोन आरो बिथाङानो BTC-नि चिफ जासिगोन आरो थांनाय बुब्लियाव BTR एकर्डनि जै बिथां प्रमद बर'आ मोजां रोखोमै BTC-खौ सासन खालामनो रोङियाव आरो BTC-नि आयेन कानुनफोरखौ मोजाङै मिथियैनि जाउनाव बिथांमोना आसाम सरकारजों फुथुलाफोर बादि सालायजादोंमोन, जायनि जाउनाव प्रमद बर'आ साख्रि होनायनिफ्राय लानानै लेन्ड पाट्टानिफ्राय लानानै माखासे लामा दालां, स्कुल कलेजनि बिल्डिं बायदिसिना दालानफ्रा जाबादि मोजां रोखोमै मावफुंजानांगौमोन आरो बर' ओनसोलाव जौगानायनि मोखांखौ बर'फ्रा नुनो मोननांगौमोन आरो साख्रि बाख्रियाव गोरिब निखावरि गैजारिंनि सुबुङा BTC-नि दफा बादियै मोनखांनाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि जोहै बिथां हाग्रामा महिलारा रोजा रोजा मानसिफोरनो BTC ओनसोलनि मानसिफोरखौल' बासिख्ल'नानै बिथाङा साख्रि होदोंमोन। नाथाय प्रमद बर'नि दिनाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'खौ आखाइनि फुथुला थामहिनबा मुसुखा साबि बादि बाहायनानै आसामनिफ्राय गोबां बिजाथिफोरखौ BTC-आव साख्रियाव थिसनदोंमोन आरो BTC-नि लेखा गोरों लाइमोनफ्रा
साख्रि मोननायनिफ्राय जानथायाव थानो गोनां जादोंमोन आरो जोबथा गुलियाव बिथांमोना साख्रिनि नामाव जि खामानि मावदों बावहाय कारापसन जाख्ल'नाय जानायनि जाउनाव बिथांमोना हाइकर्ट होजानो गोनां जादों आरो नै बोहैथि बुब्लियाव बिथांमोननि जि जाख्ल'नाय सोबख'नाय नासयनायनिफ्राय रायजो राजाफ्रा रैखाथि मोननो थाखाय आरो बिटिसिनि मोनखानाय पावारफोरखौ बिथांमोना फाननानै जानायनि थाखाय बर' रायजोफ्रा बिग्रायखांदोंमोन आरो ससियेल मिडियानि जि पावार आरो बिपिएफनि जि सासन खालामनो नाजानाय आरो बर' रायजोखौ माबोरै फिन लाबोफिननानै बिटिसिखौ उद्धार खालामनो हायो बेखौ बिपिएफआ नाजादोंमोन आरो बिथांमोननि नाजानाया दिनै मोगथां महर मोनबाय। जायनि जाउनाव दिनै इउपिपिएलआ मोनद', बिजेपिआ मोनब्रै, आदारा मोनसे आरो बिपिएफआनो 29 जन एमसिएलए देरहासार जानो हादोंमोन। दा बेखौ नायोब्ला नुनो मोनो बिथां हाग्रामा महिलारिनि सरकारा बिटिसिआव आथिखालाव जासिगोन आरो बिनि सिगाङाव मोनसे खोथाखौ एलिगेसन खालामनानै बिथां हाग्रा बिफाननि बारग' इएम फेरेंगाया बुंदोंमोन दि जुदि हाग्रामा महिलारिया सासनाव फैयोब्ला थैनि बाना जागोन आरो माब्लाबाबो हाग्रामा महिलारिनि सरकारा फैनाय नङा। जुदि हाग्रामा महिलारिनि सरकारा फैयोब्ला आं गिबियावनो हाग्रामा महिलारिनि गारियाव बारसोमनानै थैगोन आरो जुदि हाग्रामा महिलारिया सरकाराव फैयाब्ला बिथाङा गावनि गारियाव बारसोमनानै थैनांगौ होननानै खोथा होदोंमोन। नाथाय दिनै नुबाय निसिमा आरो बावखुंग्रियाव फेरेंगाया दावदै गलासो मोनबाय आरो बिथाङा मोननैबो समस्थियाव जेननानै दिनै सरासनस्रा सुबुंफोर बादि रायजो जानो गोनां जासिगोन। बिथांनि दैदेननायावनो बिटिसिआव दानलाय सुलाय आरो बिटिसिआव हिंसायारि जाथाय गारि मटर बुफायनाया जाग्रोदोंमोन आरो बिथांनि फिसिनाय माखासे गुन्डागिरि सुबुंफोरा जा थासारि खालामबाय बे जोंनि थाखाय निन्दिथावना आरो बेफोरबायदि थासारि खालामसेयावबो दिनै फेरेंगाया देरहासार जानो हायासै। मोननैबो समस्थियाव बिथाङा जेननो गोनां जाबाय। दा आथिखालाव बिथाङा गावनि खोथाखौ लाखिनांगौ आरो बिथाङा हाग्रामा महिलारिखौ माब्लाबाबो सरकाराव फैनाय नङा बेखौ साननानै बुंदोंमोन। नाथाय बिथांखौ सासे आदुवा एंखरबारियाव संख्रिनि आबाद मावग्रा बारग' हाग्रा बिफाननि इएम होननानै बुंनांगोन। मानोना बिथाङा लाजिनाय होननाय गैया, बिथाङा लाजिनो रोङै सासे सुबुं आरो बर' रायजो राजानि थै सोबग्रा बेल्लाव सासे सुबुं होननानै जों बुंनांगोन। जायनि जाहोनाव हाग्रा ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ आरो सरकारि हाफ्राव थानाय बर' रायजोफोरखौ इभिक्सन खालामनानै बिथाङा सात जाल्ला खालामदोंमोन। अखा बांखा गथ' गथाय गोरबोआव लानानै बर' रायजोफ्रा मोदै रथ' रथ' गाबनांगौमोन आरो गावनि बिथा बारिखौ रैखाथि खालामनो थाखाय माखासे सुबुंफ्रा पुलिसनि लाठिचार्ज आरो बुग्लिजादोंमोन, सोरबाया गुलि जानो गोनां जादोंमोन आरो फरेस्ट बिफाननि जोहै बिथाङा एनकाउन्टार खालामनानै गोबां मानसिफोरखौ बेंगुरा आरो सिथारनाय जादोंमोन। दा बेफोरनि पापनि हिसाबा दिनै जाबाय आरो बिथां फेरेंगाया बेखौ मोनथिनायनि गोनांथि दंमोन। इभेन बिथाङा बुंबाय थायोमोन बिटिसिआव आनान गसाइया इलेक्सन गेलेफैबाबो इउपिपिएलखौ फेजेननो हाया आरो हाग्रा ओनसोलफ्राव आनान गसाइया बिथा बारि लुनानै थायोब्ला आनान गसाइखौबो होखारनाय जागोन होननानै बुंदों। नाथाय आनान गसाइयासो जोंखौ सोरजियो, नाथाय आनान गसाइनि एगेन्स्टआव बिथाङा खोथा बुंबाय थादोंमोन। दिनै आनान गसाइया बिथांनि टेपगांनि रिजाल्टखौ होबाय, बिथाङा दिनै पामचार जाबाय। जायनि जाउनाव बिथाङा दिनै लाजिनो गोनां आरो बिथाङा जाबादि थासारि बिटिसिआव लाबोदोंमोन, बिथांमोना गोजोननि दल गिजि दामै दामै बिटिसिआव गोजोन थासारिखौ लाबोनायनि खोथा बुंबाय थादोंमोन। नाथाय दिनै बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोनानो दानलाय सुलाय बुलायलायनायनि बेगरखौ फोनानै होबाय। बेयो जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना खोथा। गोजोननि खोथा बुङै बुङै सुइजारलेण्डनि खोथा बुङै बुङै दिनै बिथांमोना गोजोनखौ सिफायबाय। जायनि जाउनाव बर' रायजो राजाफ्रा बिथांमोननो थार बिजिरनाय होबाय आरो बिथांमोनखौ मेजरिटि एमसिएलए देरहाहोआबासिनो दिनै 29टा बिपिएफनि बिजाथिखौ देरहासार खालामनानै बिथां हाग्रामा महिलारिखौ फिन बिटिसिनि सासन गादियाव लाबोफिनबाय आरो दिनैनि थासारियाव बिथां फेरेंगाया थैनायनि डेट, मानोना हाग्रामा महिलारिया सासनाव फैबाय आरो बिथाङा हाग्रामा महिलारिनि गारिनि सिगाङाव बारसोमनानै थैनायनि खोथा बुंखादोंमोन। दा आरो बिनि उनाव आरो बिक्रम दाखौ सासे सुबुङा बुंदोंमोन बियो जुदि हाग्रामा महिलारिया जुदि सासनाव फैफिनोब्ला बिथाङा गावनि आखाइखौनो थबस्र' दानस'नानै लागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय जोंनि मानसिया माखासे खोथाफोरखौ सानाबासिनो बुङो।
इमटिफिसियेल साउन्ड मास होननाय बायदि सनसा दुंगाया बांसिन गोमो होननायफोर बादिनो मानोना हाग्रामाया पाराव फैयोब्ला फैया मालाबाबो फैया सासे थांलाय उननि दरजाखौ खेवनायनाय बिक्रम दैमारि नोंथां आंनि आखाइखौ दानस'ना होगोन ओइ सिखा गोलाव लाना फैथां गासिबो जुदि हाग्रामाया पाराव फैयोब्ला फैया मालाबाबो फैया सासे थांलाय उननि दरजाखौ खेवनायनाय बिक्रम दैमारि नोंथां आंनि आखाइखौ दानस'ना होगोन ओइ सिखा गोलाव लाना फैथां गासिबो जुदि हाग्रामाया पाराव फैयोब्ला फैया मालाबाबो फैया सासे थांलाय उननि दरजाखौ खेवनायनाय नों खोथा बुंनायनि आगराव गोबां साननायनि गोनांथि दङ थिंक बिफोर इउ स्पिक थिंक बिफोर इउ एक्ट होननाय मोनसे खोथा दं दा जोंनि मानसिया सोरबा लिडारखौ मोजां मोननायनि जाउनाव खायसे बुंथावै खोनासंथावै खोथाफोरखौ बुङो दा बे सुबुङा बुंदोंमोन दि हाग्रामा महिलाया जुदि सासनाव फैयो आं आंनि आखाइखौनो दानस'ना लागोन आरो माब्लाबाबो हाग्रामा महिलाया सासनाव फैनाय नङा होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव लाइभ होनानै खोथा बुंदोंमोन नाथाय दिनै बेफोर गासै खोथाफोरखौ नेवसि गारजोबनानै दिनै बिपिआ 29टा एमसिएलए देरहासार जानानै दिनै बिटिसिखौ दखल खालामनो हाबाय आरो साद' बिजेपिआ साब्रै आदारा सासेल' लानानै गोजोनना थानो गोनां जाबाय आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जादुआबो बिटिसिआव सोलियासै बिथाङा बुंदोंमोन बिटिसिआव जों सासन खालामबा बिटिसिआव मोननै आयेन थानो हानाय नङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिड्युल बेखौ जोङो जोंनि सरकारा फैयोब्ला साननानै नायफिननाय जागोन होननानै बुंदोंमोन आरो बिटिसिखौ बिजेपिआ सासन खालामगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोनब्लाबो बिथांमोननि खोथाया रुजुआसै थांनाय बुब्लियाव बिथांमोना मोनगु एमसिएलए देरहासार जादोंमोन दिनैनि थासारियाव बिथांमोना साब्रैल' एमसिएलए देरहासार जानो हादों मानोना बेनिफ्राय जों मिथियो बर'फ्रा दिनै गावनि थामोनथा राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि खालामनो थाखाय जाबादि गावनि देहा सोलेर गोलोमदैखौ गारनानै दिनै लोब लोब बिपिएफ हान्जाखौ देरहासार खालामनो थाखाय खामानि मावदों माखासे लेखा गोरों सुबुंफ्रा खायसेया इउटुब चेनेलनि जोहै खायसेया मबिलाइजनि जोहै खायसेया टिभि चेनेल बायदिसिना फोसाव बिजोंनि जोहै बिपिएफखौ माबोरै देरहासार खालामनो बेफोर मिशनफोरखौ साक्सेस खालामनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिनि थाखाय जोङो गासैबो फोनांजाब फोसाव बिजोंजों नांजाबनाय सुबुंफोरखौ जोङो बाख्नायनांगोन आरो बिसोरनि इयुनखौबो बिटिसि सरकारा फैबाय थानाय बुब्लियाव नायनो गोनां जादोंमोन मानोना बे हाग्रामा महिलारिनि जादुआ जाफुंसारनायनि गुदियावनो दं ससियेल मिडियानि पावार मबाइलनि पावार आरो फोसाव बिजोंनि पावारनि जोहैनो प्रमद बर'आबो फैदोंमोन आरो फोसाव बिजोंनि जोहैनो प्रमद बर'नि गादियाबो दिनै थेर बेथेर सेवहांगार जादोंमोन बिथाङा थानि थुनिसो गावनि समस्ति गयबारियाव देरहासार जादों आरो दतमा बादि समस्तियाव बिथाङा हाग्रामाजों चेलेन्ज लानानै क'क्राझाराव गेलेहैदोंमन नाथाय बावहाय बिथाङा ओरैबायदि गाज्रि थासारियाव जेनदों जायखौनोखि बुंनानै फोजोबनो हाया दा फैबाय थानाय बुब्लियाव फेरेंगा आरो दान्थालमोननि आखाइ दानस'नानै लानाय आरो सुइसाइड जानायनि जि थासारि बेखौ जोङो नेनो नांसिगोन एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर'